बाजैनि आखला मा एसे अन्थाइ बिखा जाखोथाय आदा गिदिराबो फैनो बुंबाय थायो नाथाय फैनोनो रोंला मा नोंनि बे एथ' मोजां महर मोखांखौ मारै गारना थांनो हानो आङो आगै है गावहा जाम्बिथारलै जय थारैनो नों आंखौ मोजां मोनमारोना नों आंखौ फोथाय जनालि थारैनो आंनि जिउनिफ्रायबो नोंखौ बांसिन मोजां मोनो जनालि आइदै मा जाबावनो बोराय देहा दैसो ख्लाब ख्लाब गांथारलायबायलै आयै गेरेमस बे खामानियाव जोंनिबो गोलोमदै दं बेनिखायनो बे खामानि रांखौ जोंनोबो खावसेनांगौ मारखो मा खालामनाय जाखो थालाखै मा बाबा आंलाय नोंनि जाबाय सना नों मा मिन्थिनो